तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर तो आं दिनै मानि बागै भिडिअखौ खालामनो सानदों बानायनो नागिरदों तो नोंथांमोना नुखाबाय थांनायाव बयबो मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर तो नैबे हिन्जाव जे थास' बिबार बिथांनि चेनेलनि नामा थास' बिबार जे बिथाङा नोंथांमोनाबो नायखाबाय नुखाबाय जानो हागौ जे बिथाङा माबायदि भिडिअ बानायो जोबोद रागा जोंथाव नंगौना नङा लोगोफोर आं बे भिडिअखौ नायनानै जोबोद रागा जोंनो ओंखारदों मानो होननानै बुङोबा बिथाङा फेक भिडिअ बानायदों बिथाङा गावखौनो गाव माने भाइरेल जानो सानोबा मानो फेक भिडिअ बानायो नंगौना नङा तो नोंथाङा मोजां कन्टेन्ट लाबो तो जानो हायाबा मानो जायो बिथाङा जानायनि भिडिअ खालामो लोगोफोर बिथाङा जानो हायागारा बेफोरबायदिनो माने जानाय बायदि खालामनानै खुगायाव सोनानै बिथाङा भिडिअखौ स्किप खालामो दानस'नानै होयो जानो हायाबा मानो भिडिअ खालामो नंगौना नङा लोगोफोर तो जोंहाबो एमबिफ्रा बेकार खामो नंगौना नङा जोंनि नेट पेकआ ओरैनो खामगारनांगौ नामा नोंथांनि फेक भिडिअखौ नायनानै नोंथांनि फेक भाइरेलखौ नायनानै नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ खालामनाङा अननानै मानो होननानै बुङोबा जों ओरैनो नाया जोंबो बायनानैसो नायो जोंबो फैसाजोंसो इन्टारनेट पेक सोयो तो नोंथांमोना मानो बेफोरबायदि फेक भिडिअ बानायो थास' बिबार नोंथांनि चेनेला तो बेफोरबायदिजों बोरै ग्र' जानो बेफोरबायदिजों बोरै ग्र' जानो हानो नंगौना नङा लोगोफोर तो नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो ना मोना आरो बेफोरबायदि भिडिअखौ खालामजानो लुबैयो ना खालामजानो लुबैया नोंथांमोना कमेन्ट खालाम अब्लासो आं मिथिगोन तो आं जोबोद दुखु मोनदों आरोना बिथाङा बेफोरबायदि फेक भिडिअ बानायनायनिफ्राय बानायैयानो साबसिन आरोना भिडिअखौनो नोंथाङा भिडिअखौ बानायनो हायाबा मानो बानायो आरो जानो हायाबा मानो जानायनि भिडिअ खालामो बेलेग भिडिअ खालाम बेलेग कन्टेन्ट लाबो तो आं बेखौनो बुंनो सानदों आरोना नैबे नानिखौ बिथाङा मगा मगि जानाय बायदि खालामो अमा बायदि जानाय बायदि खालामो नाथाय जाया आरोना बियो दानस' होजोबो माने जानाय बायदि खालामो आरोना गोबां लानाय थिनसै माबा गोथां गोथिं माबा टमेट'नो मानो मुलानो मानो बेफोरबायदि आरो मोगा मोगि जालाय थिनसै आरोना नायदो नोङो ओमफ्राय भिडिअखौ मोजां साननानै नायबाय गैया जाथायानो थखद दानस'यो आरोना जानो हायागारा बेफोरबायदि भिडिअ बानायो रायनांगौ जायो नानि नोंबायदि मानसिखौ नोंथाङा नायदोंबा दुखु मोननो नाङा आं नोंथांखौ ओरैनो बुङाखै मानो होननानै बुङोबा जों बयबो जायफ्रानाखि नोंथांनि भिडिअ नायो जों बयबो बायनानैसो नेटपेक बायनानैसो नोंथांनि भिडिअखौ नायो जों ओरैनो नुवाथ' नोंथांनि भिडिअखौ जोंना एमबिया बेकार खामगारो जेरै गारिनि थावफ्रा खामगारो बेफोरबायदि जोंनाबो नेटपेकआ बेफोरबायदि खामगारो तो आं बेखायनो नानि नोंथांखौ थास' बिबार चेनेल नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ लाबोनो हायोबा मोजांखौ लाबो तो नोंथांखौ थेंक्स गिभिं होगोन हामबाय होगोन आरो नोंथांखौ लाइक शेयार साबस्क्राइबबो खालामना होगोन तो मानो बेफोरबायदि फेक भिडिअ बानायो जोंहाबो एमबिया बेकार खामगारोना नानि तो नोंथां गाज्रि मोननो नाङा तो लोगोफोर नोंथांमोनाबो मा सानदों कमेन्ट खालामहर नोंथांमोना मोजां मोनो ना मोना बेफोरबायदि भिडिअखौ तो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरोना तो लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन जे सोरबा सासेखौ रायनाय सोरबा सासेखौ मानाय नङा लोगोफोर बे माने राइट नङा आं मिथिगौ नाथाय बेफोरबायदिनि थाखायनो आं रायनांगौ जायो सोरखौबा नंगौना नङा लोगोफोर बेफोरबायदि खालामबाय थायोबा बोरै जानांगौ जोंनि बर'आ बोरै दावगानांगौ बेफोरबायदि फेक भिडिअ लाबोयोबा मोजां भिडिअ लाबोनानै तो नोंथाङा गाज्रि मोननो नाङा आरोना बेखौ आं जास्ट नोंथांखौ एडभाइस हरदों जे नोंथाङा मोजां भिडिअ लाबो बेनो आरोना बास साबास बेनो तो थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर।